गुड इभिनिं लोगोफोर बरायलायबाय नोंथांमोनखौ नैबे बेलासे समाव आंनि नैबे बर' फेमिलि ब्लगाव माने दिनै मा खालामनो बेलासे समाव ओरैनो दान्दिसे नैबे अरुणाचलावनो दै जिङाव माने बेरायनो फैबाय आरो दसे बिनिनो आङो भिडिअ खालामलायबाय नोंथांमोननि थाखाय ओरैनो जास्ट टाइम पास बेलासे समाव दै जिङाव नैबेयावनो लोगोफोरजों लोगोफोरा नैबेथिं दङ नै लोगोफोरा नैबेथिं जिरायनानै रायलायबाय थादों जोङो गासै 9 जन 10 जन जोङो ओरैनो बेरायनो फैबाय आरोना बेखौनो आङो ओरैनो ससे भिडिअ खालामबाय आरोना नैबे थारमाने अरुणाचल जिथुनाखि ब्रिजनिफ्राय ससे गोजौआव फैनानै नैबेथिं गाहायाव दै जिङाव ओरैनो दसे टाइम पास खालामबाय आरोना नैबेथिंनो भिउआ मोजां बेलासे सम नालाय ओरैनो नेचारेल बार जानो फैबाय बेयाव संसाराव सुबुङा आलासि बादिला हारसिङै फैदोंमोन हारसिङै थांफिननांगोन संसाराव सुबुङा आलासि बादिला ईश्वरनि महिमाखौ मिन्थिनो मोना ईश्वरनि महिमाखौ बिबारफोर बादिल' बबे समाव मादि जागोन बबे समाव जिउआ बिरगलांगोन बबे समाव मादि जागोन बबे समाव जिउआ बिरगलांगोन हाया हमथानो इसोरनि गेलेनायखौ हाया हमथानो इसोरनि गेलेनायखौ मानसिनि जिउ दसेया बिबारफोर बादिल' मानसिनि जिउ दसेया बिबारफोर बादिल' दान्दिसेनि थाखाय बारो आरो रहायलाङो दान्दिसेनि थाखाय बारो आरो सिरिलाङो
chapter 24 verse 50 to 51 आं फरायनोसै बिनि उनाव जिसुआ बिसोरखौ नोगोरनिफ्राय बेथानिसिम लिंलांदों आरो गावनि आखाइफोरखौ दिखांनानै बिसोरखौ बोर होदों बिसोरखौ बोर होफिननायावनो बियो बिसोरनिफ्राय गोजान जालांदों आरो सोरगोआव लांजादों. So may God bless us through this scripture reading. Let me pray. Our most gracious heavenly eternal Father, सोरगोआव थांनायनि थाखाय जायफ्रा बिनि थैजों सुजाबाय जायफ्रा बिखौ फोथायबाय बे गासैबो आफा इसोरनि खाथियाव थांनो मोनगोन. डाइरेक्टलि आफा इसोरनि खाथियाव थांनो मोनगोन बा गसंनो मोनगोन. नम्बर 5 पइन्टआव दङ बियो आरोबाव खनसे संसाराव फैनो थामथिम जादों. बियो आरोबाव खनसे सोरगोआव संसाराव फैनो थामथिम जादों. जायफोरखौ लांनो थाखाय बियो थामथिम जानानै दङ.